एनडिपि हिसाबै जों 33 बोसोर फोजोबनानै दिनैनिफ्राय 34 बोसोराव आगान सुरबाय आरो बे 34 बोसोरनि जि गोबाव समनि नांनाय नाजानाय बेवहाय जोंनि आफाद हिसाबै गोबां गोबां जेंनानि मोगा-मोगि जाबाय थेवबो जों रायजो राजानि हेफाजाब आरो मदद मोननानै दासिमहालागै गावनि जि थांखि बर'फोरनि थाखाय आलादा रायजो सोरजिनाय जि थांखि बे थांखिखौ हमथानानै खामानि मावलांबाय थादों आरो नांलांबाय थादों। जों गोजोननाय मोनो जे जोंनि गेजेराव थानाय बे दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल्स एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो UPPF बे मोनथाम संगठनाबो जों गसंफादों आरो जोंनि लोगोसे खामानि मावफादों आरो जों जयैनो नांनानै नाजानानै बर'फोरनि आथिखालनि जि जेंना जे बर'फोर हानि मोन्थाय राजखान्थियारि मोन्थाय गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै रोखा सिनायथिजों थांना थानायनि मोन्थाय बे मोन्थायफोरखौ मोननो थाखाय जों नाजादों आरो एनडिपि हिसाबै जों थांनाय 14 बोसोर सरकारजों जि सावरायबोदों बे सावरायनाय बे दाबिफोरखौ बे मोन्थायफोरखौ दाबिफोरखौ नांगौबाय थादों नाजाबाय थादों। थांनाय बोसोरफोरनि जिखिनि सावरायनाय बेवहाय सरकारखौ बारा गुरुत्व होनाय बायदि नुवाखै खिन्थु जों गोजोननाय मोन्दों जे आथिखालाव नरेन्द्र मदिनि नेतृत्वआव जि नैथि सरकार दाफिनबाय आरो बे नैथि सरकार केन्द्र सालायनायजों लोगोसे आसाम सरकार बे मोननैबो सरकारनिफ्राय अन्तत सरकारनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय थानो मोन्दों बेनो जाबाय जे बर' बिजोंखौ थाबैनो फोसावनांसिगोन आरो बे जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब आरो बेखौ बिथा खालामनानै जों दिनै भारत सरकारजों सावरायनो लाहार फाहार खालामदों इतिमধ্যে जगाजग सोलिबाय थादों इतिमধ্যে इनफरमेसन सावरायबाय थादोंबो फर्मेल सावरायनाय जायाखै खिन्थु इनफरमेसन जगाजग दंबाय थायो केन्द्र सरकारनि आरो स्टेट सरकारनि बिबानगिरिफोरजों जों आसा खालामदों जों खौसेयै जयै थानानै जों थांखिनिफ्राय दोरोदालासेनो सोरबा साफा सानै दैदेनगिरिफ्रा बेक्तिगत स्वार्थखौ लानानै दोरोदलांबाबो जों थांखिखिनि ज' जानानै खामानि मावलाङोबा निस्सय बर'फोरनि बे जि हास्थायनाय लुबैनाय जि नाजानाय बे थाबैनो दिनै 33 बोसोरारि जि जोनोम सानखौ खुंनायजों लोगोसे बर' रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैयो जे जों जयैनो गसंथानांगोन जयैनो नाजानांगोन जयैनो हास्थायनांगोन आरो बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनायनि गेजेरजों खामानि मावबासो जों जोंनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हागोन। धीरेन बर' गावलांनायाथ' सम्पूर्ण बेक्तिगत सेल्फिशनेस स्वार्थखौ लानानै गावलाङो बिथाङा खालामनानै बिथांनि मिथिया जानो हागौ बिनि सिगाङावबो एनडिपिआ गावस्रादों खिन्थु सिगांनि गावस्रानायखौ इडिय'लजिकेल डिफारेन्स आदर्शनि डिफारेन्सनि थाखाय गावस्रानाय जादोंमोन खिन्थु दानि जिथु गावस्रानाय ओंखारलांनाय बेयो सम्पूर्ण बेक्तिगत गावनि नेता जाबाय थानो मोननांगौ दैदेनगिरि जाबाय थानो मोननांगौ बे थांखिनि बे सिमांखौ बे गोसोनि हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय बिथाङा ओंखारलांनानै गोदान आफाद गायसननानै एखे नामजोंनो बिथाङा दैदेनलांनो नागिरदों बेसेबां साक्सेस जायाबो बिथांनि बाथ्रा खिन्थु जों जोंनि थांखिनिफ्राय दोरोदालाफानो सैथोखौ लानानै थारथिखौ लानानै जों नांलांबाय थागोन आरो जिहेतु रायजो राजाफोर जोंजों दं बेनिखायनो रायजो जेराव दं साक्सेसआ बेयावनो जायो सोरबा साफा सानै दैदेनगिरि गावनि बेक्ति स्वार्थनिफ्राय नांनायाव जों साक्सेस जाया जों जारिमिनाव देशफोरनि हादोरफोरनि सुबुंफोरनि जारिमिनाव जों बेखौ नुदों बेनिखायनो जों सोरबा थांनायखौबो बाजाया गियाबो जिहेतु जों सैथोआव दं सैथोखौ थानानै जों नांलांगोन रायजो राजाफोर जोंजों दं रायजो राजाफोरा जेराव दं बेयावनो साक्सेस जायो जिहेतु गेरिला वारफेयारनि मोनसे मटन जाबाय रायजो राजाफ्रा दै आरो नांग्राफ्रा ना जेराव दै दं बेवहायसो नांग्राफ्रा हाबसोनानै थाखोमानानै थांना थानो हायो बेनिखायनो जों बे आदर्श दं आरो बेखौ जों रावखौबो गियाखैबो मेङाखैबो बायाखैबो दुखुबो मोनाखै जिहेतु जों जोंनि थांखिनिफ्राय दोराखै जों मावो।